Suka lu mesat nama. Udah. Kode leng do. Ba safa jalai do so. Tadi leng nagar bai? Ha? Leng bai ta. Kita थैनोबा नोंनि लोगोफोरानो सासेबो गैला दस' आंथ' 10 बोसोरनि सिगां थैजोब्बाय दस' लोङै लोङै नों गावनि लोगोफोरानो सासेबो गैला नों इसोरखौ नुनानै नों लोंनो हाना गारबाय लोंनो गारथारबाय मा नांगौ इखौनो होगोन आं लोंनो गारबायबा आरो लोंबाय थादोंबा थाइसे मोनदोंला थाइसेबो होआ नोंनो रावबो बेखना थेवब्लाबो जखायखौ गारा हो रानि लोंनो गारनो गाराखै मालाबा लोङो जखाय लोंबा आरो गैला होनखादों आफा नोंनि मोजांनि थाखायसो बुंदों जुमाय लोंबाय थाबा मा जानो गार जिबनसो थैना थांबा बोराय समाव मोजाङै थैना थां 100 थागोलै 100 लोंनानै नोङो गोलैना थानाङा बोराय समाव मोजां थैनानै थां 101 थांथारनांगोन आं जायोबा बोराय समाव आरामसे जायै लोङै आरामसे उन्दुनानै मोजां थैनानै थां बोराय समाव लोंनानै गोलैनानै मा नागिरदों लोंनो नागिरदों र' मोना बेटा बेनो लोगोफोर आंनि आफाया बिराद डेन्जार जोंनिया 101 थांगोननो जखाय गारानो थेवब्लाबो अब्ला आं मा बुंगोन देनाय 101 थांगोननो मालाय बेसेबां जाखो दालाय 60 आनो जायाखै लोगोफोर आंनिया 60 जायाखैनो 101 थांगोन सार्टिफिकेटआव 60 जायाखै नालाय ओंखाय गाजा र' नंगौ सार्टिफिकेटआव जायाखै ओमफ्राय सामबोराय 60 जायो उनाव नमस्कार मैं हूं आप लोग का दजम सुमसारी आरो आंनि गासै लोगो नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरबाय लोगोफोर आं दिनै मेघालयनिफ्राय न'आव थांगासिनो दङ आं दा नै मा खानापारायाव आं मेघालयनिफ्राय खानापारा मोनहैबाय दानि आं सासे लोगो मोनदों मोजां ना फंबाय मोजां जोबोर मोजां मोनबाय फंबाय रायदावनायनि थाखाय बिदिनो रायदावनांगौ ना बबावबा लोगो मोनबा नंगौ नङा जोंथ' गासैखौबो सिनायजोबा रायदावनांगौ आरो ना आं सुबिदा रोंदों माने जेम्स आदा नङा जाखो थारमाने बिदि सानलायलायदों आरो बेयाव ओंखारनाय लोगो लोगो सासे पुलिस अफिसार जोंनि बर' तामुलपुरनि आंखौ रायदावनानै गावनि माबायाव खानापारा बेनि माने आरो असि आरो दा बे जोबोर मोजां मोनदों आदाखौबो लोगो मोनना ओमफ्राय दिनै आं न'आव थांगासिनो दङ लोगोफोर आरो नोंथांमोना जोंहानि न'नि फेमिलिखौ नुनो मोनगोन आं न'आव मोननाय लोगो लोगो जोंहा न'नि फेमिलिया सोर दङ रावबो गैया आइ आब' दङ नोंथांमोना नुनो मोनगोन आरो आं दा पिकनिक सम फैदो लोगोफोराथ' आंखौ रावबो पिकनिक जानो लेंहरा आंहा आरो इन्स्टाबो गैया फेसबुकबो गैया आंहा सोरबाफोर आंखौ पिकनिक जानो लेंहरनोबा कमेन्टआवनो लेंहरनांगोन आरो मेसेन्जाराव लेंहरनांगोन आं मेसेन्जारखौबो दानबाय थायो फिक्स लाबाय थाया आं अब्ला आंखौ कमेन्ट बक्सनि गेजेरजोंनो लोगोफोरा आंखौ पिकनिक जानो लेंहर आं दासान्दि न'आव दङ आरो जोबोर खामानि दङ इउटुबाव गोबां खामानि मावनो गोनां दङ गोबां भिडिअ बानायनो गोनां दङ नोंथांमोननि थाखाय दा आङो साननैसोनि थाखाय न'आव थाथ'गोन बिदिनो आरो सोरबाफोर पिकनिक स्पटआव आंखौ लोगो मोनोब्ला आंनि लोगोबा आंखौ रायदावजागोन नङा फंबाय नों बबेनिफ्राय फैदो आं उदालगुरि कालाइगाव ओमफ्राय नों दा ओरैहाय बबेनिफ्राय फैदो सोनापुर कलंबार अब्ला आं मालाबा सनापुराव थांबा लोगो मोनगोन कालाइगाव जा सोनापुर आं कालाइगावनिबो आर्मि लोगो मोनदोंमोन काश्मीराव भिडिअ बानायदों आं आচ্ছা माइबा नाममोन मलय सानै लोगो दादि जायो दादि नंगौ होमबा नों भिडिअखौ नायदों खोमा नायदों आच्छा अब्ला जों नोंबो ओरै थांगोन जोंबा मोनसे गारियावनो थांसै ना अब्ला लोगोफोर आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो आं न'आव थांगासिनो दङ मजा आ रहा है यार सुबह सुबह कितना मस्त लग रहा है ना ओहो इतना स्टाइलिश है
लोगोफोर बरमा मोनफैबाय आंनिया नै दा BMW-आ बेखौसो नोङो आंना BMW-आ मोनफैबाय 12 बोसोर जाबाय आंना BMW-आ बेखौ सिङाव होना बेखौ सिङाव बेखौबो लेफ्टथिं थांबा मुसलपुर मोनगोन आरो राइटथिं थांबा बरबरि बे जाबाय बरबरि लामाजों आंनि न'आ लामायाबो जायासैलै जोंना बोसोरसे जालायबाय सानथामसो ओरैबायदि मावफैनानै मा होनो पाका लामा जालांदोंमोन ना थांनानै बोसोरसे जालायबाय नै गैलायला Handshake, hey, Rocky, come, hey, Rocky, handshake, आजा, बैठ, आजा, hey, देखो इधर, ये देखो, hey, handshake, क्या हो गया, Rocky, आजा कर, माँ श्री, हाँ, jump, Rocky, jump, good, Rocky, बैठ. Nah, good. Nih, Rocky, jump. और भी खाओ. Rocky, jump. Rocky. Rang sabai. Rocky, jump. और भी jump. Jasmine. Mami dong. Pray nomor apa? Pray deh. Abul. Không khen thằng lên một số thằng thằng. Sao mày lên cái nào Abul? Là hay. Anh xem là hay. Anh thara hay. Kurang ni lagi. Tengah mudah ni. Tum lagi. Pas ke dah. Kamu sekarang itu pungi baju baju apa? Asita kan sudah nomor piang. Asita kan tu nomor piang barang. Sudah ada nama ni.